जेब्ला देरहैगोन अब्ला बुजिनो हागोन आरो आंनि आइ आफाया उन्दैयाव आंखौ माबायदि गियान फोरोंदोंमोन बेखौ सानखांफिननो हागोन। जोंहा ख्रिस्टियान इडुकेसन एबा ख्रिस्टियान सोलोंथाइ एबा सेकुलार इडुकेसना मानिफ्राय जोंहा स्टार्टिं जायो? फार्स्ट हिसाबै जोंहा न'खरनिफ्रायनो जोंहा स्टार्टिं जायो। ख्रिस्टियान इडुकेसनखौ लाहोनोब्लाबो आरो सेकुलार इडुकेसनखौ लाहोनोब्लाबो जोंहा न'खरनिफ्रायनो अनजाग्रा स्टार्टिं जायो। बेनिखायनो जोङो सेथि हिसाबै जोंहा टिचार हिसाबै सोरथो बुहुमावलाय सोरथो टिचार हिसाबै जोंहा बिमा बिफाया टिचार हिसाबै जानो नांगोन। नै जोंहा गोबां उन्दै समाव मा बुङो जोंहा बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'फोरखौ आव बाबु होनना बुङो दाना खर' बिलिलायनानै आरो लायो गोबां जोथोन खालामो। खिन्थु जेब्ला जोंनि गथ'फोरा देरलाङो अब्ला मानो जोथोन लानो रोङाखै जोंनि बिमा बिफाफोरा? आं बेखौबो सानो जोंहा सेथि हिसाबै जोङो सेकुलार इडुकेसन लानाया आरो ख्रिस्टान इडुकेसन लानायाबो जोंनि न'खरनिफ्रायनो जायो आरो बेखौ फोरोंगोना जोंहा जोंनि बिमा बिफाया। जोंनि बिमा बिफाफोरा सेथियावनो जोङो गिर्जा प्रार्थना गोगोम जाग्रोनो नांगोन आरो नैथि पइन्टआ जाबाय जोंनि बिमा बिफाफोरा आर'ज खालामनायाव गोगोम जाग्रोनो नांगोन आरो थामथि पइन्टआ जाबाय बाइबेल फरायग्रा बिमा बिफा जानो नांगोन आरो ब्रैथि पइन्टआ जाबाय गिर्जा प्रार्थना थांग्रा बिमा बिफा जानो नांगोन। अब्लानियासो गथ'फोरा मा बुंगोन? आंनि आइ आफामोना गिर्जा प्रार्थना बिराद गोगोममोन, बाइबेल फरायग्रामोन, आर'ज खालामग्रामोन, मोजां होननानै होमबा बिसोरबो सोलोंनो हागोन। बिनिखायनो बुंदों जोंहा बोसोन बिजाब 22 बालाब 10 सिरियाव बुंदों नोंसोरो गथ'फोरनो फोरोंदो। जों गावनि गथ'फोरखौ जोङो मोजां खालामनोबा सेथियावनो जोङो फोरोंनांगोन आरो बे फोरोंनायखौ जोङो न'खरावनो जोङो फोरोंग्रोनांगोन। बिनि उनावसो सेकेन्ड हिसाबै जोंहा सानडे स्कुलाव थाङो। जोङो सानडे स्कुलाव जोङो गोबां सोलोंनो मोनो। बेबो सानडे स्कुला जोंहा अरायनि थाखाय नङा। सानडे स्कुलाव जोङो आधा घन्टाफोरल'सो सोलोंगोन। खिन्थु न'खराव जोङो 24 आवार्सखौनो जोङो न'खराव जथुमसे थानाय जायो। अब्ला गथ'फोरखौ बुंनो नांगोन अ बाबा दिनै नोङो लेखा फरायनायनि सिगां माहाबा थांनायनि सिगां नोङो बाइबेल फरायग्रो ना बिमा बिफाफोरा बुंग्रोनो नांगोन। आरो नैथि पइन्टआ जाबाय बाइबेल फराय बाबा आरो गिर्जायाव थां आरो गेदेरफोरखौ सनमान होनो सोलों बेफोरखौ फोरोंनो नांगोन। अब्लानियासो गथ'फोरा देरबाबो बियो बावगारनो हानाय नङा। बिनिखायनो जोंहा बुंदों फोरोंना बुंदों आरो फोरोङाब्लालाय माथो जागोन? जोंहा बेखौ नायो दानियाबा फोरोङाब्ला बोसोन बिजाब 19 बालाब 18 सिरि आं बेखौ फोरोंलाय जोंहा बेयाव बोसोन बिजाब 19 बालाब 18 सिरियाव बुंदों नोंसोरो गथ'फोरखौ सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो मोजां गियानखौ फोरोंनो होदों जोंहा अनजाग्राफोर। जोंहा खिन्थु मोजां गियान सोलोङाबालाय मा जाहैगोन? जोङो मोजां गियान होनो हायाबा जोंनि न'खराव मा जाहैगोन? धंस जाहैगोन। बिनिखायनो जोंहा न'खराव बिमा बिफा हिसाबै सेथियावनो जोङो फोरोंनो नांगोन। न'खरखौ दैदेननोबा आरो इयुननि फिउचारखौ जोङो मोजां खालामनो सानदोंबा सेथियावनो गाव गावनि गथ'फोरखौ ख्रिस्टान बिमा हिसाबै ख्रिस्टान बिमा बिफानि आखलखौ आरो जिसु ख्रिस्ट'नि गासै नेमफोरखौ फोरोंनो अब्ला बिसोरो देरबा बावगारनो हानाय नङा। बिनिखायनो बुंदों गथ'फोरखौ फोरोंदों अब्ला बिसोरो जेब्ला देरगोन अब्लाबो बिसोरो बावगारनाय नङा। आरो मोनसे जोङो बाइबेल सिरि नायबावनो जोंहा इफिसास 6 बालाब 4 जोंहा इफिसास 6 बालाब 4 आव बुंदों नोंसोरो गथ'फोरखौ फोरोङोब्लाबो ख्रिस्टान आखलजों नाथाय संसारनि आखलजों नङा। जोंहा संसारनि गियाना जाबाय मानसिखौ जोंहा मोदोम होयोल'सो एबा जोङो साननायल'सो जोङो डेभेलप खालामनो हायो। खिन्थु जोंहा ख्रिस्टान आखला जाबाय जोंहा फिजिकेलिबो जोंखौ गोजौथिं लांगोन आरो नैथि पइन्टआ जाबाय जोंहा जोंनि स्पिरिचुवेलिबो जोंखौ लांगोन। जोंहा दायो मानसिफोरा बेयाव सिनस्रि गैयाबा सोरबा गसंनो हागौमोन ना? हागौमोन ना हायामोन? हागौमोन। देलाय गासिबो गसंनायलाय गसंनो हागोन ना हाया नायनो? देलाय गासिबो गसंलाय। दा नोंथांमोना गसंनो थाखाय बेयाव मा दोङो? सिनस्रि। सोरहाबा सिनस्रि गैयि दोङो ना? गैया। होमबा जोंनो गसंनो थाखाय जोंनो मा नांगौ बेयाव? सिनस्रि दे होमबालाय जिरायदो जोंहा
सासे मानसिया गसंनो थाखाय एबा सिदायै गसंनो थाखाय बिनियाव बेगेंबो थानो नांगोन आरो सिनस्रि थानो नांगोन अब्लानियासो जोङो मा खालामनो हायो सिदा गसंनो हायो थिग बेबायदिनो जोंहा संसारनि सोलोंथाइया मात्र मानसिखौ गोरों खालामनो हागौ नाथाय बे जाबाय जोंहा बे मेन्टेलिटिल'सो खालामनो हायो खिन्थु जोंहा ख्रिस्टियान इडुकेसन एबा जोंनि बाइबेलनि इडुकेसना जाबाय बेखौ जोङो जेराव गासै बिजाबाव नागिरबाबो जोङो मोननो थांनाय नङा जोंहा बाइबेलनि इडुकेसना जाबाय जोंखौ गाज्रि जानायनिफ्राय जोंखौ मोजांथिं लाङो संसारनि सोलोंथाइ लानानै गायनाय गोबां डाक्टर फरायनाय दोङो गोबां इन्जिनियार दोङो दिनै जोंहा इसोरनि बाइबल बुंनो होबा बिसोरो आथिङा थोर थोर मावनानै बुंनो हानाय नङा बे जाबाय मात्र फिजिकेल इडुकेसन जोंहा संसारनि इडुकेसन जाय जोङो गोबां मानसिखौ आं नुनो मोनदों दिनै गोबां मानसिफोरा संसारनि इडुकेसन लानानै गोबां गोग्गा आङो सासे एम कमप्लेक्स आङो सासे इन्जिनियार आइ एम ए डाक्टर व्हाट डु इउ वान्ट आंनि थाखाय मा नांगौ दिनैलाय गोबाङानो सानो आङो संसारनि सोलोंथाइखौ आं मोनबाय आइ एम ए पिएचडि डिग्री आइ एम ए डक्टरेट आङो सासे डाक्टर गोबां बिदि दुखा खिथि नाथाय बिजों जोङो लाब गैया जोङो लाब खालामनोबा जोंहा बिनिखायनो जोङो बाइबेलनि इडुकेसन एबा ख्रिस्टियान इडुकेसन जिसु ख्रिस्टआ जोङो जे फोरोंबाय बेखौ जोङो बिनि सासे डिसाइपल एबा सासे सेरा जानानै जों सोलोंनो नांगोन अब्लानियासो जोङो फारनैथिंबो गोबाव हिसाबै जोङो जौगालांनो हागोन जोंहा संसारनिथिंबो जोङो संसारनिथिंबो जोङो देरहानो हागोन आरो जोंहा ख्रिस्टनिथिंबो जोङो देरहानो हागोन अब्लानिया जोङो देरहानो हानाय जोङो मालाखौ मोनहैनो हागोन बिनिखायनो बुंदों अनजाग्रा बिमा बिफाफोरखौ नोंसोरनि गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो मोजां गियानखौ फोरों मोजां गियान होयोब्ला बिसोर माब्लाबाबो बावगारनाय नङा आरो बिसोर माब्लाबाबो गाज्रि लामाथिं थांनो चान्स मोननाय नङा नाथाय नोंसोर उन्दैनिफ्रायनो मोजां गियान होनो रोङाब्ला मा जागोन गथ'फोरखौ नस्थ' खालामना लानाय जागोन मानि थाखाय नस्थ' खालामना लाखो बे मानोना आं सासे बिमा बिफामोन नाथाय आङो गथ'फोरखौ आङो गिर्जायाव थिनहरनो रोङाखैसै आङो गथ'फोरखौ आर'ज खालामनो फोरोंनो रोङाखैसै आङो गथ'फोरखौ आङो गिर्जायाव लांनो रोङाखैसै बिनिखायनो आङो दिनै नस्थ' खालामना लाबाय बिनिखायनो सासे बिमा बिफानिफ्राय दुखुनि मोदैया गनो गोनां जागोन जेब्ला बे दुखुनि मोदैया गगोन अब्ला हुगारनो जि नागिरबाबो मोननाय नङा बिनिखायनो अनजाग्रा बिमा बिफा नोंथांमोन गावनि गथ'फोरखौ मोजां खालामनो सानोब्ला नोंथांमोना दानो फोरों गिर्जायाव फैयो गथ'फोरखौबो नोंथांमोना थ' बाबा दिनै गिर्जायाव थाङो नोंथांमोना दैदेननानै लाबोनांगोन आरो हदायबो आंनि गथ'आ आर'ज खालामदोंना खालामाखै आंनि गथ'आ बाइबेल फरायदोंना फरायाखै बेखौ गियान खालामनो नांगोन नाथाय दिनै आं नुनो मोनबाय जोंनि बिमा बिफाफोरा दिनै गिर्जा जनायाव गोबां उन जालांबाय दिनै गथ'फोरखौ दैदेननो थाखाय सम गैया दिनै जोंनि बिमा बिफाफोरा गथ'फोरखौ बुजायनो थाखाय सम गैया होमबालाय सम गैयाबालाय माथो होबावगोन जोङो होमबा गावनि खामानियावनो जों बेस्थ' जानानै थानोसै नामा जोङो गथ'फोरखौ मोजांथिं दैदेननायनि सोलाय जोङो संसारनि बायदि जोङो बिमा बिफा हिसाबै जोङो गोरोबना थानोसै नामा बेखौ दिनै साननो नांगोन नोंथांमोना दिनै नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ मोजां खालामनो सानदोंबा दिनै नोंथांमोननि जिबनाव सासे बिमा बिफा जानानै नोंथांमोना गाबनो नांगोन हदायबो इसोरनियाव गथायनो नांगोन हदायबो आन्थु खरायनानै नोंथांमोना हदायबो आर'ज खालामनो नांगोन हदायबो आर'ज खालामनो नांगोन अब्लाना नोंथांमोना सैताननि जेंना गसंनो बोलोखौ मोनगोन मानोना सैताना सासे लायार devil is a liar but Lord is my healer जोंहा सैताना जाबाय थगायग्रा मानसिखौ मा खालामो सैताना हदायबो जोंहा मा खालामो आखाइ आइथें आरो मेगनखौ खाख्रबनानै दिनो जोंहा मानसिनि सोरगिदिं जोंहा सैताना वाल लुथेनानै दिनो बे वालखौ सेफायनोबा अनजाग्रा बिमा बिफा नोंथांमोन आरो आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोना बे वालखौ सेफायनोबा एकमात्र बाइबेल फरायग्रा जानो नांगोन आरो आर'ज खालामग्रा जानो नांगोन गिर्जा प्रार्थना गोगोम जानो नांगोन नाथाय गिर्जायाव थांनायनिबो दङ जोंहा गोबां मानसिखौ नुहैया गिर्जायाव थाङोबा मोनसेबो पारफर्म खालामैया आं लाजि
लाजियो होननानै जोंहा देरनायसिम लाजिनाय स्वभाबा थायो बिनिखायनो अनजाग्राफोर नोंथांमोनाबोथ' इयुनाव गेर जालायो बे गेर जालायोबा नोंथांमोना मा खालामनांगोन